दायो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव बर'फोरखौ सरकारासो नासयदोंसै बर'फ्रा बे बिटिसिखौबो नागारनांब्ला बहा थांना थाहैबावगोन बबे रायजोआव हाबबावगोन बबे हाखौ जों मोनबावगोन नेक्स्टआव जोंहा सिमायानो गैला जोबथेखाबाय सिमाया बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो जोङो नुनो मोनदों जे मोननै मोनथामसो जायगायाव बर'फोरनि न'खौ बर'फोरनि गामिखौ दंस' खालामना होनाय बा होखारनाय हेल' लोगोफोर बहुत दिननि उनाव आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आं दायो बर्तमान फार्म हाउसाव दङ आङो आबाद मावबाय थादों मैगं थाइगं गायदों जानो थाखाय दा बेयाव न' बानायना लानाय जादों ट्री हाउस अक्षय कुमार अमिताभ बच्चन मोनहासो मा होनो बे आमदानि बिथांमोना मा होनो पार्सनेल जेट थालायलायो थिग बिदिनो आंहाबो मोनसे फार्म हाउस बानायना लानाय जादों बिफां सायाव ट्री हाउस नै खान्थाल फिथाइबो दंलायलायो बिफां सायाव आरो गाहायथिं नुगोन नै मैगं थाइगं जुखाम होरि दङ थाइबें होरि गायनाय जादों बानलु हालदै लेसेरि जोगोनार बिदिनो लाव माखौ नांगौ जोंनो जोंनि आदाराव मा इम्पर्टेन्ट बेफोरखौ आं माखासे गायदों दा बेयाव दान्दिसे टाइम मोननायलाय दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय माखासे जोंनि बर'फोरनि गेजेराव सोलिबाय थानाय जारिमिनखौ नुनानै आं बे भिडिअखौ बानायदों बे भिडिअआ बहुत इम्पर्टेन्ट नोंथांमोना जोबजासिम नायगोन आं ससियेल मिडियायाव नुदों बुलडोजारजों बर'फोरनि न' नाख्रुबनानै होनाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो जोङो नुनो मोनदों जे मोननै मोनथामसो जायगायाव बर'फोरनि न'खौ बर'फोरनि गामिखौ दंस' खालामना होनाय बा होखारनाय गुवाहाटियावबो जों बिदि जाथायखौ नुनो मोनदों दुखुनांथाव बाथ्राया बेसो बे आथिखालाव बेफोरबायदि जाथायाव जोंनि बर'नि लिडारफोरा जोंनि दानि बर'नि सरकारफोरा जेबो खोथा बुङा जोंनि सायाव बर'फोरखौ फेक इनकाउन्टार खालामदों बेफोराव जेबो बुङाखै बे दानि लिडारफ्रा बर'फोरनि थाखाय जोबोर दुखुनांथाव आं बेखौनो बुंनो लुगैदों दिनै बेबायदि जाथाया बर'फोरनि गेजेराव सम सम मानो जाबाय थायो जों जारिमिनावसो मोनदों जे डिमापुरा बर'नि रायजोमोननो दिनै बर'फ्रा डिमापुरखौ नागारनानै खारनो गोनां जाबाय दिनै डिमापुरा नागाफोरनि जानानै थाबाय बेनिफ्रायनो जों खोनानो मोनबावदोंमोन जे मिथिनो मोनदों माइबां दिसपुर बेफोर बर'नि रायजोमोन जाहैदों दिनै बर'नि रायजोआ बिटिसि जाना दङ आं सानो जे बर'फ्रा बे डिमापुरखौ नागारनांनाय बायदि माइबां दिसपुरखौ नागारनांनाय बायदि नैबे बिटिसिखौबो फिन खेबसेबाव नेक्स्ट जेनेरेसनाव नागारबावनांगोन नामा जों नुनो मोनदों जे जोंनि बे बिटिसियाव सम सम मबेबा गामिया सावथालजों दावहायाव खारनांदों बांगालजों दावहायाव खारनांदों आरो बिनि आगोल बिटिसि जाय आगोलावबो जों आबसु आन्दलननि समाव हारसाफोरजों गामि हिरि नागारनानै खारनो गोनां जादों जोंनि न' बां सिफायना होदोंमोन जोंनि सम्पतिफोरखौ लुटिना लांदोंमोन जोंखौ होखारदोंमोन बे रायजोनिफ्राय बे हानिफ्राय बेबादि फिन आरो उनाव जाबावगोन नामा आं बेखौ बहुद सानो जे दिनै सरकारानो जुदि अर्डार होयोबा जे जोंनो उपाय गैया नागारनो गोनां जायो नङा होमबा न' बां गामि नागारनो गोनां जायो थिग बेफोरबायदि जाथाया आरो बर'नि गेजेराव फैबावोब्ला इयुनाव बर'फ्रा नेक्स्ट जाबावोब्ला जेनेबा बर'फ्रा बे बिटिसिखौबो नागारनांब्ला बहा थांना थाहैबावगोन बबे रायजोआव हाबबावगोन बबे हाखौ जों मोनबावगोन नेक्स्टआव जोंहा सिमायानो गैला जोबथेखाबाय सिमाया जों हागोन खारनानै थानो हागोन बिटिसिखौ नागारनानै जोङो दिल्ली मुम्बाइ बेंगालर बेफोराव जोङो गुबुननियाव गुलाम मावनानै थांनानै थानो हागोन नाथाय जोङो गावनि हा सिख्लाबसेबो मोननो थाखाय लामा गैला जाहैगोन जों दायो बर'फोरा बेबायदि अबस्थायाव दोङो नोंथांमोना नुबाय थाखादों जानांगौ ससियेल मिडियाफोराव न' सावजानाय न' सिफायजानाय
होखारजानाय, बहाबा सम सम खारनांबाय थायो गामिफोरखौ नागारनानै। थिग बिदि जाथाया इयुनाव जों डिमापुरखौ नागारनांनाय बादि जुदि बिटिसिखौबो जों नागारफिनबावनांगौ जायोब्ला जोंहा अपसनानो गैला जाहैदों। बेखौ जों दा जोबोर सानथावना बाथ्रा। दिनै जोंनि बर'फ्रा जों गावनो गाव खौसेथि जानो हायाखै, बेनि थाखायनो जोङो दुरबलतायाव दङ, जों जोबोर लोरबां। दा जोंनि बर'नि गेजेरावबो गोबां ससियेल मिडियाफोर ओंखारबाय। आं खावलायनो लुगैदों ससियेल मिडियाफोरा जेरावनोखि मा जाथायफ्रा जाया, ससियेल मिडिया बर'नि जिथु ससियेल मिडिया मोनसेबो जाथायखौ खोमानो नाङा, जेन बर'फ्रा गासैबो मिथिलायो आरो जेन खौसे जानो हायो बे ससियेल मिडियानि जुगिदि। बेखौ बेनिखायनो आं ससियेल मिडिया जायफ्रा ससियेल मिडियाखौ सालायबाय थादों बिथांमोना मोनसेबो जाथायखौ नागारनो नाङा। दिनै जोंनि गेजेराव गोबां लोरबां लोरबां लिडारफोरा ओंखारो, बिनि थाखायनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों। जोंनि बर'फोरनियाव आफाद थासेयावबो बेफोरबायदि जाथाया जायोमोन। दाथ' दिनै जोंनि बर'नि आफादफोरा जोबस्रांबाय बिटिआर एकर्ड जानानै। दायो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव बर'फोरखौ सरकारासो नासयदोंसै। बिटिआर एकर्ड जानायनि आगोलथ' जोंनियाव आफादफोर दंमोन नालाय, जोंजों नांनो गियोमोन बर'फोरजों। बिदिनो हारिनि एना एनि जालायोबा जों सम सम खारनो गोनां जादोंमोन। दिनैनि दिनाव जोंहा आफादबो गैला। दिनै हारिनि एना एनि जायोबाथ' आरो मा जाथाया जागोन मिथिया। दिनै जों सरकारजोंनो बिदि नासयजादों, सिफायना होजादों न' बांफोरखौ। जोंनि बर' फिसाफ्रा, बर' बिमाफ्रा गाब्रु थुब्रु मोदै हुगारनो गोनां जादों। बेबादि जाथाया गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेरावनो फिन खनसेबाव जाबावोब्ला बे बर'फोरनि थाखाय जोबोद दुखुनांथावना जागोन। बेनिखायनो खावलायदों ससियेल मिडियाफोराबो जेन गासै जाथायखौ जेन बर'फोरा मिथिलायनो हायो आरो खौसे जानो हायो। बेखौ जोङो गोनांथि जाना दङ बे बुस्थुआ। बेनिखायनो खावलायदों ससियेल मिडिया बे खामानिखौ नागारथारनाङा। दिनै जोंनि गेजेराव लोरबां लोरबां लिडारफोरनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जोंखौ नारसिनबाय थादों। दिनै जोंनि बर' रायजोआ गोदो बेसेबांमोन, जोंहा जे बर' राजा दंमोन, जोंहा जे जोंनि राजखान्थि गोहो, जोंनि रांखान्थि गोहो दंमोन, बै समाव जोंनि सिमाया बेसेबांमोन दिनै जों बेखौ सानस'नो हाया, मिथिया, जोंहा जेबो जारिमिन गैया। नै बावैसो सिगां 67थि जिथु बर' साहित्य सभा खुंथाय खुंदोंमोन, बेयाव भारतनि राष्ट्रपति प्रेसिडेन्टआ फैनानै बुंना गालांदों जे बर'फ्रा बबे बबे रायजोआव दङ। बिथाङा बुंदों जोंनि बर'फ्रा बांलादेशआव दङ, नेपालाव दङ, सिक्किमाव दङ, त्रिपुरायाव दङ, अरुणाचल, नागालेण्ड, बहुद रायजोआवनो दङ जाहैदों। ओमफ्राय जों साननानै नाय जे बैफोर बर'नि जायगाया बबे बबे एरियायाव दङ। जों नुनो मोनदों जे नेपालफोरावबो जोङो भुटाननि नेपाल आरो इण्डियानि बर्डार सेरावनो दं। अब्ला एसे सानथावना बाथ्रा जे जोंनि हाया सिगां बेसे गुवारमोन आरो जोंखौ नारैनो सेयै सेयै लायै लायै दिनै बहा दोनफैखो, दा जिथु बिटिसि बा क'क्राझार ना, क'क्राझारा जाबाय जोंनि केपिटेल। क'क्राझार बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। दिनै जों बिटिसि ओनसोलावल' बर'फ्रा बिसिनियाव सफैबाय, बिसिबांनिफ्रायनो जोङो बिसिनियाव सफैबाय। अब्ला बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावना। आरो दा जिथु बेखिनि दङ बेबो जे इयुनाव गाबोन सप्ताहनि उनाव बे जोबस्राया, बिनि थाखायनो जों बर'फ्रा साननो गोनां। आं सानबाय थायो, बेनिखायनो आं दिनै बे भिडिअ'आव बुंदों। स' लोगोफोर, भिडिअ'आ बेखिनियानोसै। आं आरो सम मोनब्लानो भिडिअ'खौ होलांबाय थागोन। जोंनि बर'नि गेजेराव गोबां जारिमिनफोर जालांनाय दङ आरो आंनियाव बेफोर माखासे जारिमिना दङ। आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थागोन। नोंथांमोना नेनानै थागोन। नेक्स्ट उइकआवबो आं मोनसे गोदान भिडिअ' लाबोगोन। बेयाव आं इम्परटेन्ट भिडिअ'खौ लाबोबावनाय जागोन। स' बिसिनियासै लोगोफोर।